नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आं दिनै ट्री हाउसआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गासैबो मिथिखाजोबो फंबाय बिनानावमोना बेनिफ्राय आरो आं दा ट्री हाउसआव फैनानै जोंहा फंबाय गेम्बुखौ लोगो हमगोन आं बे गेम्बुखौ लोगो हमनानै ट्री हाउसनि बागै माबायदि बेसेबां पार डे मानसि फैयो आं बेफोरखौ रायज्लायनो सानदों आरो बिसोरनाव सोंना लानि बेनि बागै माबायदि ट्री हाउसआव माबायदि टटेलि डिटेल्सखौ सोंना लानि नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो नोंथांमोना मिथिगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो जय हिन्द गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय जानानै फंबायनिसिम खुलुमनायखौ जासिबाय दिनै आङो माने ट्री हाउसआव आङो आंनि फंबायजों फंनैसो रायज्लायगोन आरो जेबो इम्पर्टेन्ट नङा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था फंबाय गोबां माने आं नोंखौ आरोना ओरैबायदि दाउट जायोमोन आं दिनै भिडिअ बुंनोसै आरो मानसिनियाव नों बायदि सोरबा सासे माबायाव जोंनि माबायाव एबसुआव गिदिंग्रा दंबोयो नामा ना नोंनो दङ नों नङा ना बे माने मनेस्वर आं माने आं आंनि इउटुबजोंनो बुंना होनोसै आरोना आं नोंखौसो सानोमोन माने नों नङा ने बे बबेनि बेयो माबानि नामा गरायसर जागोन नङा ओमफ्राय माबा क'क्राझाराव थायो आरो क'क्राझाराव थायो आं नोंखौसो सानोमोन आंनि डाउटखौ आं दिनै रायजोफोरनो बुंना होबाय आं नोंखौ बैखौनो नों होननानै नोंखौ साननानै नों नङा आंनिया डाउटआ क्लियार जाबाय ओमफ्राय दा ट्री हाउसआव पार डे बेसेबांसो मानसि फैयो पार डेथ' मालाबा बारा जायो 300-400 बिदि जायो आरो 300-400 जाखायो आरो माने सेटारडे सानडेआव बारा जायो ओमफ्राय बेयाव फैग्राफोरा दाथ' गोबां माबाफोर दङ हारसाफोर दं ना बिसोर ना मिलायबाथाय आरो सब जाथियानो फैयो आरो ओमफ्राय जानाय लोंनाय बेदरफोरखौ गावबा गाव लाबोनो हायो नामा खायसेया लाबोयो गावनो संनानै लाबोखायो बेजों जेबो खामा माना खालामनाय जाया आरो साइडआव लांनानै जाहैनो हायो बरियानो ओमफ्राय बेयाव संनानैबो होयो जोंना संनायबो दङ संनाबो होनाय जायो ओमफ्राय ओंखाम गासिखौबो मोनजोबो आरो साहा कफि ग्रिन टि गासिखौबो मोनजोबो अमानिफ्राय दाउनिफ्राय सब एभ्रिथिं नासा बेनिफ्राय थिगानो अब्लाथ' माने बे आरो बे दैमाया देरोब्ला बेयाव मानसिफोर फैनो हागोन ना दैमाया बायसान्स देरोब्लाबो बारा गोबाव थाया माने जेब्लासिम गोजौ अखा हागोन अब्लासिम दैया थाबाय थागोन अखाया गोजौआव जुदि गारबायबा माने 3 घन्टा 4 घन्टा बेनि उनाव सिम आरो दैया ओरै सप्तासे गाहाम बेफोरबायदि थाबाय थायाना सप्तासे गाहाम बेबायदि थाया माने आं सानदोंमोन आरो बेयाव दैमाया देरोब्ला बोरै फैगोन फैनो माने सानफ्रोमबो फैनोनो हाखायो अखा गारबाथायनो हायो आरो एसे थेवबाबो एसे प्रब्लेम जायो आरो दै थाबाय ओमफ्राय बेयाव ओरैनो मानसि फैनाया सिजोनाव बारा जायो ना आन सिजोनावबो मानसि जायो सिजोनाव हाइस्ट जायो आन सिजोनावबो जायो जानाया आन सिजोनावबो माने थाखाफ्रामो आरो ना थाखायो माने दिनैनि दिनाव होनबा मानसिफोरा माने पार्टि जानायनि नामाव माने जाखाबायानो थायो आरो ना नोंसोरथ' हमना मोनो माने पार्टि जानायनि दिनावब्लाबो माने जाग्राया थाखाबाय थायोना थाखाबाय थायो बेरायनो फैयो बहुत मानसियानो हाजोआव ओमफ्राय हर थानायनि फेसिलिटि दङ ना फेमिलि थाजायो आरो फेमिलिबो थाजायो ओमफ्राय बेनि माबाया हरनि बा रुमनि भाराया बेसेबांसो जोङो सासेयाव 1500 लानाय जायो ओमफ्राय हरनि डिनारा थाबाय ओमफ्राय फुङाव ब्रेकफास्ट थायो डिनारबो होयो माने रुमै लाबै सासेयाव 1500 सासे मोनसे रुमाव साबेसे थायो आरो खिन्थु सासेयाव 1500 गोलैयो सासे मानसि हिसाबै ना जानायफ्रा फ्रि आरो बेदरजों थागोन हराव गावबा गाव सुइस अमा जाब्ला अमा लकेल जाब्ला लकेल ना बाना माने 1500 फैसायावनो जानाय लोंनायबो मोनजागोन अब्ला गासैबो आंनि इउटुब नायगिरि नोंथांमोन जा 1500आवनो माने जानायबो मोनजागोन माने सानफुनिया जानाय आरो सानफुनि थाया हरनि थागोन फुंनि थागोन फुङाव ब्रेकफास्ट मोनगोन आरो ना मा जायो पर'था मा जायो सानफुनिखौ नोङो एक्सट्राके बायनानै जानांगोन बरिया
बेनिफ्राय दा आं जेबो सोंनांगौ गैला मेक्सिमाम सोंफ्रामजोब्बायानो ओमफ्राय सोंनांगौ दंब्लाबो आं सोंथ'लायला गासैबो मानसिफ्रा फैखाबाय थायो आंसो गोदान बेवहाय माने आंसो फैफेराखैमोन आं दा फंबायखौ लोगो मोननानै जोबोर मोजां मोनबाय बेनो आरो आंना मोनसे डाउट दंमोन बे डाउटआ आंनिया क्लियार जाबाय ओमफ्राय आरो जोबनायाव बेखौनो सोंगोन आं फेमिलिया माबायदि दङ न'आव दासान्दि इसोरनि उनाव मोजां दं मोजां दं ओमफ्राय न'आ बबेयाव बेखौ खोन्थालाय एसे आंनिया माबा खाग्राबारि बाक्सा उदालगुरि उदालगुरि ओमफ्राय खाग्राबारि होननाय गामि आरो ना गामि ओमफ्राय बेयावनो थानाय जायो आरो ना आं इयावनो थानाय जायो बांसिन बेयावनो थानाय जायो अब्ला फंबायखौ लोगो मोननानै जोबोर मोजां मोनबाय बिदिनो मालाबा लोगो मोनबावगोन थेंक इउ